हाबा सोमला नों जेरावबो थांनो नाङा दै नों बेयावनो जिरायना थाबाय था दिनै नोंनि नामखौ जोङो बेलेग दोननोसै हाद आयै आंनि नामालाय सोमलाखा माथो आं मा नाम लाबावनो आयै सोमला नों सिरि थाल' बिमाया नोंनि थाखाय जि खालामो गासिखौबो मोजाङानो खालामो नों दलद जिरायनाल' थाबाय था बेयाव हाद आयै मा गुबुन नाम दोनबावनोब्रा सोमलायानो मोजांलै आं मानसियानो गोसोमखा नों सिरि सिरि था गथ' दे बेयाव जिरायनानै थाथ' हाद आयै नोंबोलाय मानसिया ओइ दावखा दे सोमलाखौ एसे नोजोर होलाय दै आं एसे मानसि लिंना फैबावनि गामियाव सानैसो दे जागोन जेरावबो थांनो होनाङा दे नोंसोरजोंनो फज'ना लाफा दानो बहा बहा सहैगोन बे गथ'आ थोद आयै दौदै दङलै आं थाया बेयाव सोमलानि रायलायनाय माथोखौ माथो दिनै एसे बेलेग बेलेग खोनादों आं दावखा मानसियानो दिनैनिफ्राय सोलायखासिगोन ना बियो मानसिबो सोलायगोन नामबो सोलायगोन बिनि महर मुस्रि आखल रायलायनाय गासिबो बेलेग जाजोबसिगोन बिना दिनैनिफ्राय बिनिखायनो माथोआबो एसे बेलेग जाहांबायानो बिनिया दे मानसि लिंहैयो ना मा लिंहैयो जल्दि सोमला जेरावबो दा थांखा खिन्थु आं फैनानै नुफैयाबाथाय लावथि मोनगोन नोङो दौदै दे खिदेरि नो मान फैदों जाहानाव आंखौ दाखालि थाइजौ खानायनि बुनाया नोंखौबो बुनां जोंहानि न'आव मान फैदों नों आइ गथ' फिसा दानो थां होबावगारगोनलै आङो रावबो गैखाया थांनो जोंहानि न'निफ्राय ओइ सोमला मा जाबाय थादों नोङो ओइ सोरांसैहाय बे जोमैनि फिसालाया मोजां मानसि जागोन ना जायाहाय गथ'आ जा सैतानखा आरोलै बिमानि फिसा बिमा जेरै फिसा बिदिनो जागोन आरो दरे मा होननो आखल आखु जानाय लोंनाय खिनाय हासुनाय मावनाय दांनाय गासैखौबो गावबायदि खालामनो नागिरदों आरो बे जोमैयालाय सोरांस्रि जोमैया मा खालामनो नागिरदों होनदों आं बारा मोजां बुजिस्लाबाखै मा नाम सोलायनो होनदों बियो औ आयं जोमैया फिसालानि नामखौ गुबुन सोलायनोसैनो माबा आयं सोमला नामा बेजों खाबजायाखैनो जेरै नाम सोमला बिदिनो मानसियाबो सोमलाला एसेबो साबखांनो रोङाखै होननानै गुबुन नाम दोननो नागिरदों एसे साबखांबायगोनदां साननानै बिनि फिफाया फोरोंहरनाय बेखौ बिनि फिफाया फोरोंदों बिखौ मानसिखौ नाम सोलायबानो मानसिनि महरा सोलायो थाथों आयै सोलायनो हो जेबो दाबुं गाव जेरै गोसो जादों बिदिनो मावनो हो आयै ओरैनो बाबोलाय जोंनि बुंनायफोरालाय मालाथो रज'योखाय बिनि थाखाय दिनैसिम जोंनि बुंनायफोरखौ माबा फंसेसो मानिफेरनाय बियो बिनि थाखायथ' जोंनि मोजां बुंनायाथ' गाज्रिसो जाखायो बिनिखायनो सिरि थानायानो मोजां होननानै आं सानो गावनि फिसा गाव मिथिगौ गावनि संसार गावनि फिउचार गासैखौबो गाव मिथिगौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया जेरै गोसो बिदिनो खालामथों जों सिरि सिरिल' थाबानो जाबाय मा बुंबाय थादों नोंसोरो खोन्थाना होखागोन आं नोंसोरखौ आइनो खोन्थाना हो नोम्मा मोजां खोन्थाना हो नोम्माया सिंहदि जोंखौ अरख्लाब जागोन ओमफ्राय मानसियालाय बहा थांखो बियो बहा ओंखारलांखो मा नाम सोलायनो नागिरदों आरो मानसिया गावनो गैया बहा थांखो बिलाय आदान जारियालाय माबा आयं सानैसो मानसि लिंहैदेरबावनो होननानै थांदों लिंहैथों सोरखौ लिंहैथों साबैसे लिंथों मा खालामो मा थायो मा नाम दोनो खोनासंबायल' थागोन आं नायनि नाम सोलायबा बेसे मोजां जायो बिनि फिसाया आखलखौथ' मोजां फोरोंनो रोंखायाखै मोजां जाजानो लुबैबालाय बहा जानो ओमफ्राय जेनेबा माथो नाम दोननो सानदों बियो नोंसोरनो खोन्थाबायनाय मा नाम दोननो नागिरदों मुं गोदानखौ मा दोनगोन बिदिथ' दाबोसिम जोंनि सिगाङाव बुंथ'वाखै आयं मोनथिथ'आ गाव सिरि सिरि गोसो सिङाव सायख'नानै दोनबायबायदां आं बेखौबा मिथिला आयंमोन बोरैबा नोंसोरखौ नाम बासिनो होबाय बायोबा एकदम असाइस खोनासंथावनो हायै नामफोरखौ बासिना हो दे सोरांस्रि बिहामजो आं बेलेग जायगायाव थांना थाहैनि थाया दिनै न'आव थाया आङो लासिंसिं मानसिनि मुंखौ कि खननै खनथाम सोलायनो हाबाय बायो बिहामजो आंखौ नागिरबाथाय गैया होननानै बुं नागिरनो दाहो आंखौ फै हाबबो फै रावबो गैया लाजिनो नाङा न'नि बायदि साब फै जिराय फै आइलै नोंखौ आयं सोरांस्रिया आरो आबैमोना जाज्जा रायखोमाबाय थादों आयै दे जिरायग्राफ्रानो भागानो थोलाय लांलाहाय दे नैबे पाक्काफोरावनो जिरायदो साफाखासो आं मैयासो मुसिखानाय ओइ सोरांस्रि मा जाखो सोरांस्रि एसे लासै बुंदे मानसिफ्रा खोनायै बायदि दे बुंदो मा खोथा माबाहाय सोरांस्रि फिसालानि नाम सोलायनो नागिरदों
हनै आलासिफोरबो बुरजायैनो दंफैयो दा आंनि आखायाव थाइसेबो फैसा गैया नोंनियाव फैसाफोर दङब्ला थांना 500सोनि गाइखेर सिनि आरो बिस्कुटफोर लाना फै थांना आं नोंनो उनाव फैसा मोनबा होफिनसिगोन दे सोरांस्रि दै मानिदो दे फैसा दंनायालाय दङ माबा आं खरस खालामनो हानाय नङाहाय जोमै गाज्रि दामोन बा आंनि नांगौ समाव एसेबां बिदि बुंथारबाय आरोना नोङो एसेबो सहाय होला आरोना बिजावजालिखौनो नों मानसिबो लिंगोन साबो लोंहोनो नागिरदों आंथ' जुदि थाइसेबो फैसायानो गैयाब्ला मानोथो मा खालामनो नागिरा जगार गैयालासे नोंनियावनो मोनगोन साननानै आसा खालामखाबाय नालाय आङो बेनिखायनो आं मानसिफोरबो लिंबाय आरो खामानिखौबो हरखाब मावनो नागिरबाय नोंनाव सोंनोबो गावहाबो गैयामोनबा गाज्रि दामोन दे जोमै फैसालाय दङ गैया नङा आं होनो हाया दाखालि गावहाबा आं 2000 बिनायखौनो होथ'वाखै दाना आंनिफ्राय नांगौ गैयाहाय गैया आं होनो हाया गाज्रि दामोन नोंथांमोनाथ' आं लिंबोनायनि जाहोनखौ मिथिखादों जानांगौ एसेसो मोनथियाखै जेबो मा कारनावबा लिंबोदों माबा आंनि फिसाला सोमलानि नामखौ आङो गुबुन नाम दोनस्लायनो नागिरदों हाबाब मानोसै फिसालानि नामखौलाय सिगाङावनो दोनखाबाय माथो सोमला ओमफ्राय दालाय माथो नाम दोननो नागिरबावखो गोदान नाम जोमै नामखौलाय खनसेल'सो दोनो दा बारे बारे दोना नहय माबाहाय दोननायाथ' दोना आंबो बेखौ मोजाङैनो मिथिगौ मा होनगोन सोमला नाम दोननानै आं एसे भुल खालामना लानाय बायदि मोनदों माथो मानसिफ्रा बुङो जेरै नाम बिदिनो मानसिबो जायो होननानै बेनिखायनो एसे दस्रा नाम दोननो सानबाय आङो दस्रा नाम दोनबा मानसियाबो एसे गुफुर जाबाय बायगोन नामाथाय जोमै नों फिसानि नामखौ बेलेग नाम दोननो नागिरदों दे थिगानो फिसाखौथ' नों हारसिं जोनोम होआखैना नोंसोर हौवा हिन्जाव मिलायनानैसो जोनोम होदों दा हिन्जाव हारसिं नाम दोननो नागिरबा कि जायो हौवा गैदेराबा हौवाबो थानांगोन हौवानिबो राजि जानांगोन अब्लासो हागोन जोङो हौवाबो थानांगोन अब्लासो हागोन माबा दे अलंबार थाब्ला दोननो होनाय नङाहाय बियो अलंबार गैयैयावसो सिरि सिरि खामानिखौ मावखुमानो नागिरदों आङो दे जोंहा हौवाया जेबो अजाखायाहाय आं जेरै मावो बिदिनो सोलिखायो जेबोबो बुंखानाय नङा बियो जोमै सब समायनानै गोसोबायदि खामानि मावैयावनोथ' नोंसोरनि संसारा दावराव दावसिजोंनो बुंफबनानै थायो माब्लाबाबोथ' नोंसोरो माबा मोनसे खामानि मावनो नागिरब्ला हौवा हिन्जाव रायलायनानै माब्लाबाबोथ' मावा ओमफ्राय बे खोथाखौलाय अलंबारालाय मिथिना मिथिया जाखो सोरांस्रि नों सिरि सिरि थानायानो मोजां जागोनदां ओमफ्राय जों महिला गोजाल' जानोसै आरो हौवाफोरबो गैया रावखौबो लिङाखै हौवाफोर लिंदोंमोन आं लिंनायालाय माथो सासेबो सफैयासै हौवाफोरा ओरैहाय ददेनि हौवा दावखानि हौवा आरो गामिनि सानैसो बोरायफोरखौ लिंदेरदोंमोन आङो जानो मानोबा फैयासै अबेसे हौवा मानसिफोर ना बाहेरायाव खामानि मावग्रा खामानिफोरावसो थांबायदां दे जेबो नंला जों थानो दोननोसै ओमफ्राय माथो नाम दोननो सानदों नामखौ बासिखाबाय ना माथो बिदिथ' आं जेबो नाम बासिथ'वाखै नोंसोरनो सायख'दो मा नामखौ दोनोब्ला मोजां जागोन माबालाय आंनि नामखौ एस आखरनिफ्राय दोननाय एस आखरनिफ्राय आं एस आखरखौ मोजां मोनोलै दे आंनि फिसालानि फसायनाय बायदि नोंसोरो सायख'नानै होदो एस आखर बायदि मा गोलैयो एस आखरनिफ्रायलाय मा मोजां नाम दङ एस आखरनिफ्रायथ' अब्लालाय सिखाव दोननाया मोजां जागोनदां सिखावाबोथ' एस आखर गोलैयोना दावखा थिग नामखौनो सायख'खाबाय नोङो मिलायखाथारगोन एस आखरनिफ्राय सिखावानो पास जाखायो जेरै मानसियाबो सिखाव नामजों मानसिजों बिराद मिलायफ्लेथारगोन नोम्फा खर' नोङो सोरांस्रि र' जोमै एस आखरनिफ्राय सिखाव मोनसेथ' जाबाय बेखौ फसायाखैब्लालाय एस आखरनिफ्राय मोनसे जाबावो साखन्द्रा बेखौनो दोनदो साखन्द्रा मिलायगोनथ' मानसिजों नामजों मिलायथारगोन थै गावस्रा मा असाइस नाम सायख'योहाय मोजां नाम दोन जि नामखौ खोनायोब्लानो गोसो गोरबो सुदेम मोनो आरो लोगोसे गाबज्रिबाय थानायजों लोगोसे मा होनगोनलाय मानसियाबो एसे साबखाङो बेबायदि नाम दोनबाल नङाब्लालाय सिखावाबो जायासैब्ला साखन्द्रायाबो जायासैब्ला सावलुन दोनदो सावलुन मानसिखौ नायनानैथ' सावलुन नुखायो सावलुनानो बेस्ट जागोन थाद बुरैफोर मोजां मोनाखै नामखौ मानसियाथ' एसे खर'थासोहाय बेखौ बेलेग नामसो दोननांगोन एस आखरनिफ्राय जानाय नङा बेखौ खावब्ला सिब्ला दोननायासो मोजां जागोन खावब्ला सिब्लाखौनो दोनदो नङा र' मैया रायजो राजाफोरा गभर्नमेन्टआव गोबां नाम होदोंमोन ना बेफोरखौनो दोनदो दोना आङो मानसिफोरनि गभर्नमेन्टआव हरनाय नामखौ दोना आङो
मैया एसा मोजां बिबाय आङो फिसालानि नामजों लोगोसे आंखौबो बिराद जावहरदोंना रायजो राजाफोरा बेनिखायनो दोनाङो ना जानाय लोंनाय बुस्थुफोरनि नाम दोनबा मोजां जागोन नामाथाय आइलै आं बुंनो ना आंनो एस आखरनिफ्रायसो नांगौ बाबा सोमला एस आखरनिफ्राय माथो नामखौनो नागिरना मोनासै आंखौ फंनैसो बुंनो होबालाय आं मोनसे नाम सायख'थारदोंमोन नोंनि नामालाय मा मोजां जाथावगौ दे अब्लाबो खोनासंना नायनोसै बुंदो गथ'आथ' माथो एस आखरनिफ्रायल' नागिरथारदों बेनिखायनो एस आखरनिफ्राय आङो मोनसे सायख'बाय चक्लेटआबो मोजां जागोनदां तात आयं मोजां नङालै नाम सायख'नानै मोननाय नंला बे गथ'नि बेनिखायनो जेरै गोसो बिदिनो लिंब्लालाय माथो जासिगोननो बेखौ बिदिनो जाथोंसैदांहाय बिदि जेनेरेल लिंनो हाब्लाथ' इसर आं बेखौ मा होनना लिंगोन आरो आंसो मिथिगौ चाउमिन चक्लेट ललिपप मा बुंखागोन हे आंथ' रलाय र' एस आखरनिफ्राय एसे मोननैसो सायख'बावदो ना आंनि फिसालायानो एस आखरखौ मोजां मोनोनो हयथ' बिनि पसन्दनि बायदि दोनोब्ला एसे मोजां जागोनदां माने एसे गुफुर जागोनदां माखौथो एसेबां नागिरबाय थाखोहाय एस आखरनि दे साथालुआनो थाथोंसै साथालुआनो मोजां जासिगोन बे ओइ बुरैफोर मोजां नाम दोननो दोनलाय आंखौ बे गथ' फिसानि एस आखरनिफ्रायलाय मानो जेसेबां नाम लुबैखोहाय एस आखरनिफ्रायलाय माथो नाम दङ सामब्राम दोनदो नङाबा सामब्राम नङाबा साथा दोनदो बेखौ साथा मालायफोरनि फिसाफोरनि नामा एसां मोजां आंनि फिसालानि थाखाय माथो नामखौनो नागिरना मोनला आङो जेनेरेल लिंदो सोर मा गोसो जायो बिदिनो खारिबानो जाबाय दा मोनसे मुं होनानै बिदिबानो मोजां जासिगोन र' नामखौथ' एसां बासिगासिनो नाम दोननायनिलाय बिमायालाय माथो जाहोनो सानदों जेबो गैया जोमाया जेबो जगारखौनो खालामाखै मा जेबो जगार खालामाखै ओइ बिदिब्ला थांनोसैहाय जोङो र' आं खालामगोन थांथ'नो नाङा आंनि फिसालानि नामखौ माबा मोनसे बासिनानै होलांथारदोहाय एस आखरनिफ्राय एस आखर माथो मोजां मोनोहाय एस आखरखौलाय दे एस आखरनिफ्राय मोनसे सायख'ना होबावनोसै आङो सल्था दोनदो सल्थाखौलाय बुजिखायो दा सल्था दोनदो सल्था नोंखौ बारना जानांगौ आं बाला गथ' फिसायाबो जा गरमखा दै गुदुंसो दोनगारगोन दा बाराबा नामखौनो दै गुदुं ओइ लोगोफोर बाल गथ'आ जा थिउरियाखाय बिनि नाम बासिबाय थानाय माने जों गथ'जों रायजाबायसो थानाय एसां फिसासायानो जा गाज्रिखा गथ' फिसाया बिनि नामखौ जाय जेरैहाय बिदिनो गाबज्रिदोहाय माथो नाम बासिबाय थानाय माथो टाइम लस खालामबाय थानो ओरैबाबो जानाय लोंनाय गैखायानो आं हले जानाय लोंनायनि मुंसो लिंगोनहाय बेखौ मम' चिकेन पक'रा चिकेन ललिपप चाउमिन पक'रि मालप'वा आरो मा दंहाय सिंग्रा गजा आं बिदिसो लिंगोनहाय नोंखौ गथ' फिसा नांगौ आंलाय माथो लिंनांगौ जाखो सासेयाथ' जानाय लोंनायनि नाम लिंबाय आं नोंखौ खारै साबोन लिंनोसै खारै साबोनाबोथ' एसनिफ्रायनो जाखायो खारैयाल'सो एसे आलादा खारै साबोन लिंगोन आङो दुगैग्रा साबोन लिंगोन ओमफ्राय सेम्पु बुंगोन आं नोंखौ सेम्पु बयहाबो लिंनो थाखाय गाव गावनि मालाय बासिनानै दोनबाय आंलाय दालाय माथो बुंबावनांगौ आं नोंखौ बथल दोननोसै नामा बथल आं नोंखौ बथल काप प्लेट होननानै लिंनोसै दे ओइ बथल ओइ काप ओइ प्लेट होननानै लिंनो दे आं नोंखौ दे बाबु दे सोंबानो जाबाय नोंसोरखौ रागा जोंजोब्बाय आङो मिथिखा आं थबसि लिंगोनहाय बेखौ थबसि ओइ थबसि दुदि नोंखौ थबसि लिंबाथाय नोंखौ नायबाय था आं मा लिंगोन आं खलथा लिंगोन फिथिगम जिबौ दन्दा जिबौ अजगर जिबौ गासै जिबौफोरनि नामखौनो लिंजोबो आं मा लिंनो आयं नोंखौ गोसो गोरबोनि अननायनिफ्राय आं नोंखौ मोजां मोनसे नाम दोननोसै दे हाथफ्ला दोननोसै आं हाथफ्ला नोंनि कालारा हाथफ्ला बायदि ना आयं बेनिखायनो आं नोंखौ हाथफ्लाखौनो लिंनोसै दे बेनो साबसिन जागोन आयं नोंहा रागा जोंबाय आं नोंसोरखौ मा नाम दोनदों आंनि नोंसोरखौ दानस'जोबखागोन आं सिखालायनि आं नोंसोरखौ दानस'जोबखागोन आं नोंसोर गासिखौबो दानस'जोबखागोन आं सोमला मा खालामनो नागिरदों नोङो आरो मानिथो सोमला लिंबावखो नोंलाय नाम सोलायनोनो नोङो जोंखौ लिंबोबाय
आरो सिगांनि नामखौलाय मानोथो लिंबावखो नोंबोबालाय जानला माला लिंदो मोजां खामानि मावनाय जायासै नोंसोरो मोजां खामानि मावनाय जायासै नोंसोरनि रागा जोंबाय आंबो आंनि फिसालाखौ नोंसोर एसेबां इनसाल्ट खालामनाया आं मिथिया दानस'बा दानस' जाथोंसै नोंसोरो आंथ' हमथाखाया ओइ बाला जानाय नंलाहाय बिमायाबो हनै मादिबासो बुंखाबाय फिसायाबो खल'थाखा ओइ खारदोहाय थांनोसै थौ जोमै मोजां खालामनाय जायासै नोंनि खामानिया गावनो मानसिखौ लिंना लाबोबाय दा मानसिखौ मोजां बिदाय होनो नालागि नों मा खालामखो मोजां खामानि मावनाय जायासैथ' नोङो मोजां खामानिया जागौमोन नोंनि थाखायनो मोजां खामानि जायासै नोंखौनो होगोन आं नोंनि थाखायनो मोजां खामानि जायासै नोंनि खानाय दोंबेसे दङ नोंनि खानायखौ दिनै बुखुजोबगोन आं साला न'नि जानानै नोङो मोजां खोथा बुंनो नालागि आंनि फिसालाखौ नोंबो बिसोरजों लोगो जानानै इनसाल्ट खालामदों होरो नोंनि खानायखौ बुखुजोबनि आं आरे जोमै जोमैहाय ओइ फाग्लि जोमै आंनि खानायखौ मा खालामदों आइरे गवाथ' नोङो गवा आंनि फिसालाया नोंखौनो दानस'दों नोंखौनो दानस'नो होगोन आङो मा सोलिबाय थादों बेयो मा खालामनाय जादों बिहामजोफोर मा जादों बुंगोन आङो मा सिरि मा जादों नोंसोर खोन्थायाना र' नोंसोर सानैबानो खोन्थायाना र' नोंसोरखौ गाबोन मा खालामगोन आं र'